आंनि फिसालाया सिगाङाव बिफानि मबाइलखौ लानानै थांनायाव अफिसाव थाला मारिनो थांनायाव मोनायाव अन्थाइयाव सुथुनानै गोलैनानै मबाइला गावब्राजोबदों स्क्रिना आरो बानायनो हाथ'वाखैमोन लकडाउननि थाखाय टाउनाव स्क्रिनखौ मोनाखैमोन बिनि थाखायनो दा बानायनो होननानै आं दोनदोंमोन ओमफ्राय मैया बानायनो लांदोंमोन दाख्लैबो बानायनो लांदोंमोन दा स्क्रिन टाचखौनो मोनाखै ओमफ्राय लाबोफिनदों बादसानिफ्राय ओमफ्राय लाबोनानै नै दा बिफानि सिमाबो गोमाबाय ओमफ्राय फिसालाया होनदों मैया आयै आं बाबानो मबाइलखौनो होला आं लानोसै आंनि सिमखौ सोनोसै होनदोंमोन ओमफ्राय आं होनदों दे लादो होनदों आं ओमफ्राय आं उनावहाय बायना होगोन होनदां फरिखा खाथि खाथिबा बायना होगोन होनदों आं दा मा खालामनो खाफाल गाज्रि जाबाय आंनि फिसाया माने मबाइलनि सोमोन्दै जादों बे मानसियाथ' एसे गेमबो गेलेयोमोन नालाय बे गेम जाय माने मानसिफ्रा गेम गेलेयो बेनि थाखाय जाहैयो आरो माने खायसे PUBG गेलेयो फ्रि फायार गेलेयो जार माने बिसोर बेबादि गेम गेलेयो बिसोरनि खर'आथ' एसे डेमेज जायो आरो जाहाथे सोरबाफोर गेलेयोबा बेबादि दाजाथों जाहाथे मोजां जाथों बेखौनो आं एसे रिकुवेस्ट खालामो मानसिफोरखौ बियो देग्लाय फाइनाल होगौमोन मेट्रिक होगौमोन देग्लाय बियो 17 बोसोरसिम जागौमोन 17सिम थांगौमोन आरो 18 थांनाय नङा बे 17सिम थांगोन मा खालामो बेनि खाफाला बेनोसै बेखौथ' आंबोथ' बुंनो हाजोबला बेनि लाइफआव बियो मबाइलनि दारै जादोंमोन थारमाने न'खराव ओरैबायदि जादोंमोन बेनि न'खराव माने मबाइला गोग्लैना गुरुबदों जाहैबाय आरो बे गुरुबा नालाय बेनोथ' मबाइल नांगौ मबाइलावबोथ' सिमाबो गैला दा सिमाबोथ' थैबायनो दा सिमखौ मोनोब्लाबो जायोमोन होनबाय आरो थारमाने खोथायाव दाथ' बेथ' सिमबो मोनासै मबाइलबोथ' गैला मा खालामनो दा बेनि थाखायनो बियो एसे गावनि जिउखौनो बावनानै होबाय आरो दा माब्ला जाबाय मैया थिग मोनानि 7थानि बारबायमोन 7:10 जाबायमोन आरो बे समाव बेबादि गोबां रोखोमनि जायो जार्मानि मानसिफ्रा मबाइल बियो मबाइल मोनाबाथ' बियो खुद्रियो खायसे बाइक बियो बाइक मोनाबाथ' बेबो खुद्रियो बेबोथ' जार्मानि न'खराव गैयि न'खर बिसोरबो खुद्रियो मोनाबा बिदिनो जायो गोबां रोखोमनि जाहाथे बेफोरबादि रावबो गथ'फ्रा बेबादि जाया आङो आथिखालाव बे अनलाइन क्लास सोलिनायखौ आं मोजां मोनाखै मानोना अनेक स्टुडेन्टफ्रानो मबाइल बियो मबाइल मोनाबा रागा जोङो क्लास सोलिनो थाखाय बेखौ जायनाखि मानसिफ्रा मबाइलखौ बाहायदों बे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों मानो होनबा गोबां स्टुडेन्टफ्रानो फ्रि फायार गेलेयो PUBG गेलेयो बेनि थाखाय आं मोजां मोनाखै गोबां स्टुडेन्टफ्राथ' दा आजिखालि फ्रि फायार गेलेयो PUBG गेलेयोना आं बेखौ मोजां मोनाखै आथिखालाव आं अनलाइन सोलिनायखौ मोजां मोनाखै आरो आंथ' बिमा बिफाखौ मोनसे खावलायनो सानदों खावलायनाय जाहैबाय जाहाथे बिसोरनि न'खरावबो बेबादि खामानि अनलाइन दा सोलिथों फ्रि फायार PUBGफोरखौ दा सोलिथोंसै आरो